प्रमद बर' सारा नंखाय खोथाखौ बुंनानै रायजोनि सिगाङाव हिर' जायालासेनो सैथो खोथाखौ बुंनानै हिर' जानायखौसो आं दिनै लुबैदों। जोंहा बिटिसिनि मुरब्बी सार प्रमद बर' सारा नुदों 17 बोसोराव जेबो खामानि मावाखै बिथाङा बुंगासिनो दङ। बेथ' जों मा खामानि मावनायानो गोबां दङ बेखौथ' रायजोआ नुदों। गोलाव समाव जेबो खामानि मावाखै होनब्लाथ' नंखायखौनो बुंनाय जाबाय। जेलाव हरनांदों आं बेखौनो सानो जुदि सोरबा थिखादार सोरबा अफिसार सोरबा एमसिएलए सोरबा इएम सोरखौबा हरनानै जेलाव हरनानै जुदि सान्थि जुदि लाबोनो सानदोंबा बेखौनो खालाम। गावनि गोमालांनाय पावारा जायखौ बियो दिनै अनुभब खालामगासिनो गावबो दिनै उन्दुनो हाया गावबो दिनै गावनि केडारफोरजों माबाफोरजों गावनि इन्टेलिजेन्सफोरजों रायज्लायगासिनो दङ जोंनि पावारखौ माबायदि हमथागोन। सेल्फ हेल्प ग्रुपनि खोथाखौ बुंनो नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुप होनो थाखाय दिनै हाजार हाजार लिस्ट खालामनानै दोनदों माबायावहाय पिनाडि डिरेक्टरावहाय खिन्थु दिनै थाइसेबो दिनै बाजेट होआखै। देखायना हो रायजोनो बाजै बिना गयारि बाजै सनाखौ होनबाय आं बाजै सनाया सोंथों प्रमद सारनियाव सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय बाजेट खालामदों। बिना गयारियाबो थगायनायजों हिर'इननि जायालाखिनो सैथो खोथादों हिर'इननि जाया। साप्लाइ जुदि बन्द' खालामोब्ला आं देखायना होगोन ना मानो होनो हाया जानो गासिबो दिनैथ' बे स्टेला गैला इएम बिथांमोनानो दिनै बुंगासिनो दं गावसोरनि मानसिफोरखौनो जों बेबायदि अबस्थाबा जोङो रायजोनि खामानि मावनो हानाय नङा। इडुकेसन मा होनना बुंगोन बिटिआर निउ इडुकेसन पलिसि इन बिटिआर होनना बुंदों बाजेटआव दङ नोंथांमोना सोंनो हागोन थाइसेबोथ' बाजेट खालामाखै। फैसाखौ हर जोंहा मावनांगौ खामानि दङ रायजोआ हेल्प होथों बर'आव मावनो ओंखारबोदों मावथों। हेन्दलुमाव IBS होनायनि बेसेबां बाजेट दङ आङो नुदों मोनसे बाजेट मा होनो हांसोनि मोनसे बाजेट नुदों आङो 6 लाख। पिगारि मिसनाव बेसेबां बाजेट दङ सेल्फ हेल्प ग्रुपखौ बेसेबां 1000 कोटि बाजेट दङ स्टुडेन्टफोरनो बेसेबां बाजेट दङ बा जुदि नों थगायनो सानोबा नों लास्टआव नों जिर' जाफिनो। पारसेन्ट लायाबा दिनै सोरबा माबाया माजों बिल्डिं लुनो माजों सम्पति बानायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सेकेन्ड होननानै मोनलायनो नागिरनाय सासे बेक्तिया जुदि हादरन रायजोखौ जुदि थगायनानै जुदि गोसो दुखु होयोब्ला बिनि फिननायखौ मा मोनगोन। मानो हाया जानो गोबां थिखादारफ्रा दिनै 25% दान जादों रागा जोंना दोङो गोबां कल रेकर्डफोरा दोङो रायजोनि खामानि मावनांगौखौ बिसोरनो जाजोबनाय जागोन। नों लायाखैनो सोरबा गैयिनो मानसिनो दान हो बिटिसिनि अबस्थायाथ' थिखादारफोरा दिनै आं बुंगोन गोबां गाज्रि अबस्थायाव दोङो मोननांगौ बिलफोर दोङो बेखौ जुदि नों होआ होननानै जुदि फिरायफिनोबा नोंनि अननायनि रावा बबेयाव। जुदि मानगोनां जोंहा बिटिसिनि मुरब्बी सार प्रमद बर' सारा नुदों 17 बोसोराव जेबो खामानि मावाखै बिथाङा बुंगासिनो दङ खिन्थु बिथाङा थार खोथाखौ बुंदों ना बुंनो होननासो बुंदों ना नंखायखौ बुंदों दिनै बुजि मोना। आरो गोबाङा पार्टिनि मानसिफ्रा BPFनि मानसिफ्रा रायजोफ्रा बुंगासिनो दङ जे गोबां डेभेलप जाबाय आरो गोबाङाथ' बुंदों केन्डिडेटफोरा माबा साइरेन दाबनाय बबेबा लामाजों दामलांनाय बिदि खोथाखौ निस्सय बुंदों। दा कन्ट्रेक्टार हिसाबैथ' जों मा खामानि मावनायानो गोबां दङ बेखौथ' रायजोआ नुदों। थांनाय 17 बोसोराव जेबो खामानि जायाखै होनना बुंदों अब्ला थिकादारफ्रा मा खामानि मावखो थांनाय गोलाव समाव थांनाय गोलाव समाव जेबो खामानि मावाखै होनब्लाथ' नंखायखौनो बुंनाय जाबाय। जिहेथु दिनै 17 बोसोराव जेसेबांखिनि खामानि मावदों बेफोर गासै खामानिखौ रायजोआ दिनै गोथां मेगनजों नुगासिनो दङ। दिनै रायजोआ बेजोंनो दिनै BPF राजखान्थि हान्जाखौ दिनै बोजबना लानायखौ जों नुनो मोनदों। सेल्फ हेल्प ग्रुपनो रां होनायनि बाथ्रा बुंनो मोनदों इडुकेसन गोदान पलिसि बिटिआरआव बानायनायनि बाथ्रा बुंदों साप्लाइखौ अलरेडि बन्द' खालामदों होनना बुंदों बेफोरबायदि बाथ्रा बेसेबांखिनि सैथोथि दङ। प्रमद बर'नि सरकार सालायनाय समाव साप्लाइआ टटेलि बन्द' जादों होननानै बुंदों आरो जायफोर कन्ट्रेक्टरा माने करापसनजों लिप्त दङ बा बाहागो लादों जायफोर अफिसारफ्रा माने जड़ित दङ
गासैखौबो माने जेलाव सोनायनि बाथ्रा बिथाङा बुङो। दिनै आङो बुंनांगोन जोंहा जायफ्रा महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोर बिनि सिगाङावनो आं बेखौसो बुंनो नागिरगोन जे मानगोनां जोंनि बिटिसिनि चिफ बा बिटिआरनि चिफ मुरब्बि प्रमद बर' सारा नंखाय खोथाखौ बुंनानै रायजोनि सिगाङाव हेर' जायालासेनो सैथो खोथाखौ बुंनानै हेर' जानायखौसो आं दिनै लुबैदों। जिहेथु 17 बोसोरनि खोथाखौ बिथाङा बुंलांबाय जेबो खामानिया जायाखै। बिथांनि खामानि हाग्रामा महिलारिया मावलांनाय खामानिफोरखौनो बिथाङा दिनै इन'सेन्ट खालामदों। उदालगुरि पिडब्लिउडि फेरगावनि सर्ट आं बुंबाय उदालगुरिनि पिडब्लिउडि बिल्डिं फेरगावनि पलिटेकनिक माबा लाइब्रेरि आरो जोंहा बाक्सायाव लाइब्रेरि इन'सेन्ट खालामदों। क'क्राझाराव पिएचसि अफिस बिल्डिं इन'सेन्ट खालामदों। अफिस बिल्डिं खालामदों पिडब्लिउडिनि डिभिजननि सिआइटिफोर दङ बेयावनो मिटिं खालामो। कालसारेल कमप्लेक्स दङ बेफोरावनो खालामो। बेफोरथ' सोब हाग्रा महिलाया बनायलांनाय ना बेफोरथ' हाग्रा महिलाया बनायलांनाय बिपिएफ सरकारनो बानायलांनाय। दिनै आरो थिखादारफोरखौ मा होनना बुंगोन मा बुंदोंमोन नोंथाङा जेलाव हरनांदों। आं बेखौनो सानो जुदि सोरबा थिखादार सोरबा अफिसार सोरबा एमसिएलए सोरबा इएम सोरखौबा हरनानै जेलाव हरनानै जुदि सान्थि जुदि लाबोनो सानदोंबा बेखौनो खालाम। गावनि गोमालांनाय पावारा जायखौ बियो दिनै अनुभब खालामगासिनो गावबो दिनै उन्दुनो हाया गावबो दिनै गावनि केडारफोरजों माबाफोरजों गावनि इन्टेलिजेन्सफोरजों रायज्लायगासिनो दङ जोंनि पावारखौ माबायदि हमथागोन बिथांमोनानो दिनै रायज्लायगासिनो दङ। बेफोरबायदि पावारखौ जुदि मोनफिनोब्ला सोरबा अफिसारखौ जेलाव सोनानै सोरबा एक्स केन्डिडेटखौ जेलाव सोनानै सोरबा थिखादारखौ जेलाव सोनानै बेखौनो खालामदों आं बेखौसो सानो। दिनै आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि खोथाखौ बुंदों नोंथाङा। सेल्फ हेल्प ग्रुप होनो थाखाय दिनै हाजार हाजार लिस्ट खालामनानै दोनदों माबायावहाय पिनाडि डिरेक्टरावहाय खिन्थु दिनै थाइसेबो दिनै बाजेट होआखै। देखायना हो रायजोनो। आंथ' महिलाफोरखौ बुंदों जायफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप थाइसेबो दिनै बाजेट खालामाखै मानो। दिनैथ' बाजेट नैबे 2001 आरो 2022नि थाखाय बाजेट खालामबाय थाइसेबो बाजेट मानो खालामाखै। सेल्फ हेल्प ग्रुपनि नामा आमुक क्रर बाजेट मानो खालामाखै देखायना हो। जोंहा बाजै सना माबा दङ ना मा नाम बाजै बिना गयारि बाजै सनाखौ होनबाय आं। बाजै सनाया सोंथों प्रमद सारनियाव सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय बाजेट खालामदों नङाबा होसो जागोन ना बे महिलाफोरजों मानो ओरैनो खोथाखौ मानो बुंदों। आं बेखौ थगायनाय होनना बुंगोन। बेनिखायनो बाजै बिना गयारियाबो थगायनायजों हिर'इननि जायालाखेनो सैथो खोथादों हिर'इननि जा। साप्लाइ टटेलि बन्द जादों होनना बुंदों। थांनाय समफोराव गोबां माने साप्लाइआव केलेंकारि जादों होनना बुंदों। दा नैबे दा जि सरकार सालायदों बेयाव साप्लाइ बन्द जादों होननानै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा आं आरोबाव खनसे आं रिपिट खालामबावगोन सैथो खोथाखौ बुंनानै प्रमद बर' सारा हिर' जाथों नंखाय खोथाखौ बुंनानै गावखौनो जिर' दा खालामथों। साप्लाइआ जुदि बन्द खालामोब्ला आं देखायना होगोन ना इडुकेसनाव बेसेबां क्रर माबा साप्लाइ दं मार्केटआव बेसेबां साप्लाइ दङ पिएचसिआव बेसेबां साप्लाइ दङ माबायाव फरेस्टआव बेसेबां साप्लाइ दङ आं सोब देखायजोबनो हागोन। नोंथांनाव माबाफोर प्रब दङ नामा? मानो गैया जानो चेलेन्ज खालामाबा मानो होनो हाया जानो गासिबो रायजो हागोन। प्रुफ खालाम सार नोंथाङा दिनै साप्लाइ बन्द खालामनाय होननायखौ जों प्रुफ खालामनो नागिरदों जों आरटिआइ होना दिहुन मानो हाया। बिसोरनियावबो सों साप्लाइ होगोन बा बन्द खालामदों होननाया हसायना खोथा जोंथ' बाजेटखौ नुगोन सार नोंथांनि खोथा हयथ'ना सों मा रिप्लाइ होयो बिनि उनाव आंखौ बुं। गेजेराव नोंथाङा बुंलांदों पावार खमिलांनायनि बाथ्रा मा बुंनो सानदों नोंथाङा पावार खमिनायनि बाथ्रा? पावार खमिलांनायखौथ' आं बुंदों दिनै इएमफ्रा गावसोरनो मोनसे प्रायरिटि बानायनानै गावसोरनि गोहोजों खामानि मावनायनि मोनसे स्टाइल दङमोन। दिनैथ' बे स्टाइला गैला। इएम बिथांमोनानो दिनै बुंगासिनो दं गावसोरनि मानसिफोरखौनो जों बेबायदि अबस्थाबा जोङो रायजोनि खामानि मावनो हानाय नङा। बिसोर रायजोआव खामानि मावनांगौ दङ ना मावथों इएमफोरनोबो पावार होना हो सिगाङाव जेरै दङ बेखौनो पावारखौनो होना हो मानोथो बिदि हास'खान्दा खालामना दोनजादों। मावनांगौ खामानि गोबां दङ ना रायजोनि इएमफोराबो मावनो हो। दिनै आरो इडुकेसननि खेथ्रखौ गोबां स्टुडेन्टफोरखौ दिनै बुंबाय मोजां खामानि मावगोन इडुकेसन सेक्टराव जौगाहोगोन। दिनै इडुकेसन मा होनना बुंगोन बिटिआर निउ इडुकेसन पलिसि इन बिटिआर होनना बुंदों बाजेटआव दङ नोंथांमोना सोंनो हागोन थाइसेबोथ' बाजेट खालामाखै मादि खामानि मावगोन। कारना मा फैसा गैया बाजेट गैया मावनो सानब्लाबो मावनो हाया फैसा हरजायाखै आरो मानो होआखै सों स्टेटनियाव बुं बिजेपि सरकारखौ बुं सेन्ट्रेल सरकारखौ बुं फैसाखौ हर जोंहा मावनांगौ खामानि दङ रायजोनो रायजोआ हेल्प होथों बर'आ मावनो ओंखारबोदों मावथों रायजोनो गोबां आखा होदों मावथों खिन्थु नंखायजों नङा सैथोजोंसो मावथों आं बेखौ दिनै खावलायदों।
प्रमद बर'नि बिसिया दा जि इलेक्सन केम्पेइन सोलिगासिनो दङ बुंगासिनो दङ हेन्डलुम टेक्सटाइलनि जोहै माने माखासे आइजोफोरनो लन होनाय जागोन माखासे सुबिदा होनाय जागोन बेयावबो बाजेट गैया नामा बे बाजेटखौ देखायग्रोथों रायजोआ सोंथों जायफोरा मिटिङाव दङ दिनैनिफ्राय स्टार्ट खालामथों बाजेट किमान আছে बेसेबां दङ बाजेटआ हेन्डलुमाव आइबिएस होनायनि बेसेबां बाजेट दङ बेसेबां माबा साप्लाइ दङ सों साप्लाइखौ सोर मोनगोन जोंनि बिटिसिनि मानसिया मोनगोन ना बाहेरनि मानसिया मोनगोन सोर आग्रवाल सोर मा माबि सोंलाय बाजेट दङबा दम दङबा रायजोआ सोंथों महिलाफोरा सोंथों बाजेट लेखाखौ नायगौमोन बायद' बिसोरथ' रायजोआ खुला मानसि नालाय सोंथों बाजेटखौ बाजेटआ बेसेबां रायजोआ खालाम मानोथो गिनो नंगौखौ होनायावलाय मानोथो गिनो सोंग्रायाबो नंगौखौ सोंनायाव मानो गिनो सोंथों पिक मिसन जिखौ लादों पिक मिसनाव माने बाजेटखौ बारायदों होननानै बिथांमोना बुंबावदों आङो नुदों मोनसे बाजेट मा होनो हांसोनि मोनसे बाजेट नुदों आङो 6 लाख 6 मानसि मोननाय नुदों आङो नोंथांमोना जुदि नायनो सानोबा हागोन प्रमद सारनियावनो बि इएमफोरनियाव बि 6 लाखल' बाजेट दङ बेखौनो 1000 जन मानसिखौ एंगेज खालामना बोरै जानो 6 जनल' बे 6 जन मानसिया सोर मोनदों सों बेयाव राकेश ब्रह्मआ बुंदों जे आथिखालाव जे 75 रोजाया खम होननानै 2 लाखके बारायना होबाय बेखौनो टेक मिसन बानायना होबाय होननानै बुंदों राकेश ब्रह्मआ बिनिखायनोथ' आं बुंदों बाजेटखौ दिन्थि बाजेट लेखाखौ दिन्थि आं बारे बुंगोन बाजेट लेखाखौ दिन्थि बेसेबां बाजेट दङ पिगारि मिसनाव बेसेबां बाजेट दङ सेल्फ हेल्प ग्रुपखौ बेसेबां 1000 कोटि बाजेट दङ हा स्टुडेन्टफोरनो बेसेबां बाजेट दङ बाजेट लेखाखौ दिन्थिबासो नों प्रुभ खालामनो हागोनथ' दङबो जानो हागौ खिन्थु आंथ' बुंगोन दिनै स्टुडेन्टफोरनि थाखाय बाजेट गैया आंथ' बुंबाय नों 6 जनल' दङ माबायाव हांसो फिसिनाय ना माबा मोनसे दङ नोंथांखौ जुदि चेलेन्ज खालामोबा सरकारनिफ्राय बिदि प्रुभ होनो हागोन नामा नोंथां आं हागोन खिन्थु आङो नुदों मोनसे माबाखौ आं नुदों मिसा खोथाखौ बुंनो गैया पिगारि फार्माव आङो WBTNBCनिफ्राय 12 कोटि 80 लाख आं नुदों बेखौलाय हयथ' आं सैथोखौ बुंगोन 12 कोटि 80 लाख आं नुदों आं हयथ'खौ बुंगोन खिन्थु बाखि आं दिनै नुनो मोनाखै एसेबां जुदि मिसा बाथ्रा बुंबाय थादोंबा UPPLनि एलायन्स गभर्नमेन्टआ जुदि एसेबां मिसा बाथ्रा बुंबाय थादोंब्ला माने फैबाय थानाय समाव रायजोनि भबिष्यतआ मा जागोन मा खावलायनो सानदों नोंथाङा बे मोनसे प्लेटफर्मनिफ्राय रायजोआ निस्सय बिनि माबाखौ होगोन फिननायखौ सानसे समाव होगोन रायजोआ नुबाय थादों बिनि एन्सारखौ रायजोआ निस्सय होगोन दाथ' बिसोरबो 9 मास बा 8 मास जादों नालाय फैगोन समफोराव मावगोनबो जानो हागौ नाथाय नैबे समाव टटेलि बेसेबां फेक आरो नंखाय रं खोथाफोरखौ जुदि बुंनानै रायजोखौ जुदि नों थगायनो सानोबा नों लास्टआव नों जिर' जाफिनगोन नोंथाङाथ' सासे थिकादार गतिके पार्सेन्टेज बा कमिसननि बाथ्रा गोबां फैबाय थायो बेनि बेलायाव मा बुंनो नोंथाङा पार्सेन्टनि खोथाखौथ' आङो दहायबो बुंलांबाय होग्रायाबो होयो लाग्रायाबो लायो पार्सेन्ट लायाबा दिनै सोरबा माबाया माजों बिल्डिं लुनो माजों सम्पति बानायनो माजों गावखौ गावनि स्टेटासखौ बोरै दिन्थिनो आंथ' बुङा बिल्डिं लु गारि बाय गावनि मानसियानो था बेफोरखौ हिसाब लाबाय थानो माने आं दिनै माने मोजां मोना आरो ओंखायनो प्रमद बर'खौ मा खावलायगोन दा बिथाङा क्लिन सरकार सालायनाय बाथ्रा बुंदों मा खावलायगोन आङो आं बुङो आं प्रमद बर' सारनि एसे बैसोआव उन्दै हिसाबै आङो बुङो नंखायजों हिर' जायालाखेनो सैथोजों हिर' जा बै समाव बिथाङा फरेस्ट आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो हिर'खा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सेकेन्ड होननानै मोनलायनो नागिरनाय सासे बेक्तिया जुदि हादरन रायजोखौ जुदि थगायनानै जुदि गोसो दुखु होयोब्ला बिनि फिननायखौ मा मोनगोन आं नोंसोरखौ जिरायहोगोन नोंसोरनो आं सुबिदा होगोन इडुकेसन सेक्टरखौ आङो जौगाहोगोन सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोन गासैबो जुदि नंखाय खोथाखौनो बुंना रायजोखौ नों थगायनो सानोबा नोंथ' जिर' जागोन मावनो थाखायसो दिनै रायजोआ बेखौ दिहुनहरदों आथिखालाव जे गोबां पार्सेन्ट लानायनि बाथ्रा ओंखारबाय थादों 30%आव लासै जे नोंथाङा सासे थिकादार हिसाबै मा बुंनो लानायखौथ' खोनादों आरो नङिखौथ' रावबो बुंनाय नङा निसय खोनादों आंबो भुक्तभोगि आं दाखालि बुंदों नोंथाङा बुंबाय जे एन्ट्रेन जायगायावबो 30% लादों बेफोर सोब नंगौ नोंथाङा बेखौ प्रुफखौ दिन्थिनो हागोन नामा मानो हाया जानो गोबां थिकादारफ्रा दिनै 35% दान जादों रागा जोंना दोङो
गोबां कल रेकर्डफोरा दोङो बेफोरखौ होग्रोब्ला आं बुंदों ना समाव बेफोर फैजोबगोन नाथाय मोनसे साननाय दोङो नायग्रोबावदों सम होबावदों एसे दे बेखौ दिनै मोनसे बे रायजो बिसोरनि थाखाय मोजांसो हा पार्सेन्ट लानायखौ जेन बन्द' खालामनानै रायजोखौ सुख सान्थियै खामानि मावनो हो खोथा जेरै बिदिनो खामानिखौ माव बेखौसो आं खावलायनो सानदों जुदि 30% गाहाम लायोब्ला रायजोनि थाखाय बेसेबां खहा जागोन जेबो डेभेलप जानाय नङा रायजोआ खहा जागोन रायजोनि खामानि मावनांगौखौ बिसोरनो जाजोबनाय जागोन नोङो लामा मोनसे पार्टि सालायनो थाखाय नोङो सोरबा 1 लाखआव सोरबा 10,000 होदोंबा बेखौ नों 10,000खौ नों लायाखैनो सोरबा गैयिनो मानसिनो दान हो हा अबानिया उपहार जागोन नों जुदि बेखौ लानानै गावनि थाखाय बाहायबाथ' नों उपहार मोना नोङो आख्रिबादनि बेराय नोङो अभिभाबकखौ मोनगोन बिटिसिनि थिखादारफोरनि अबस्थाया माने गोसो बिटिसिनि अबस्थायाथ' थिखादारफोरा दिनै आं बुंगोन गोबां गाज्रि अबस्थायाव दोङो प्रमद बर' सारा अननायजों माखौ दिन्थिनो अननायनि खोथा बुङो एसेबां गोदै अननायनि खोथा बुंनानै नों जुदि गावनि भाइ दादा बोराय बुरै थिखादारफोर दङ बेखौ जोङो अननायनि जुदि नों फिननो होनो हायाबा नोंनि अननायनि नेरसोना बहा एसेबां जौगानायनि खोथा बुंनानै जुदि नोङो सासे आइजो माहारिनि जिथु जायफ्रा खामानि मावनो ओंखारबोदों मोननांगौ बिलफोर दोङो बेखौ जुदि नों होआ होननानै जुदि फिरायफिनोबा नोंनि अननायनि रावा बबेयाव अननायखौ जों माजों दिन्थिगोन बेसो